खाम्फाखौ दरखार गैया। रेजेक्टेड लिडार खाम्फा बादि गोरों मेला नेता दं, मेला इयुथनि सेंग्रा फैबाय, डक्टरेट जानाय मेला फैबाय, मेला retired professor, lecturer, IAS officer, IPS अफिसारफ्रानो जोंनाव फैजोब्बाय। बसुमतारी गेलेगोन, जोंबो बेवहाय हिनजाव केन्डिडेटखौनो होगोन। जोंबो सोरबा एक्ट्रिसफोरखौ लाबोना होफैगोन। खाम्फा बरगयारिमोन जुदि गेलेयोबा जों एक्ट्रिसफोरखौ लाबोनानै गेलेहोफैगोन जों बिथांमोनखौ। दा बिपिएफ हिसाबैसो जों दंबाय थायो। बिपिएफ मानसि रावबो थाङाखै। साफा सानै मानसिफोर, देवानिफोर, सोरबा बिएसइउनि नेताफोर 10,000 20,000नि लबाव थांदों। खुनु रायजो राजा थाङाखै। आरो जोंनि बिपिएफ थांदों, सोरबा साफा सानै गेसाव नेताफोर थांदों। खाम्फा बरगयारि अलरेडि रेजेक्टेड लिडार, जेनग्लिबाय थानाय मानसि थांदों। चन्दन थांदों, कराप्टेड नेता बियो। दिनै निउस मिडियाआव ओंखारगासिनो दङ, डाब्लिउपिटिनि 3.5 कौटि थाखानि, 300 कौटि थाखानि केलेंकारि। मा केलेंकारि? खाम्फा बरगयारिनि सरित्रखौथ' मिथिगौ। ओंखायनो जों गान्दला राजा होनदों बेखौ। सात गाथोननि दै लोंनानै सागोर बारलांगोन मागोन लायनाय मेथाइ गैया होमबा? थिग बिनि सरित्रआ बेनो। दिनैनि थारिखआव खाम्फा सेवलांबाय। 2 कौटि थाखा लानानै जयेन जाहैदोंनो। दिनै बे 2 कौटि थाखा लानायखाय फैफिननो नागिरबा फैफिननो हाला। दा बिथांनि आथिङा जिनज्रि खानानै दंजायो आरो मालाय जिनज्रि खानानै दोननाय। दा चन्दन खाम्फा थांथों, हितेश थांथों, सोरबा थांबावथों, जोंनो लिडारखौ नाङा, जोंनो रायजो राजाखौसो नांगौ। माने लिडारनि भटआबो गांसेल', रायजो राजाफोरनाबो गांसेल'। ओंखायनो चन्दन बादि लिडारा थांबावथों, सोरबा बिपिएफ लिडार थांनो लुबैदों थांथों, आपत्ति गैया। जों रायजो राजाफोरखौ दिनै जयेन होदों, 650 जन जयेन होदों बेहाय। दहाय फुङाव देबोरगावआवबो 850 जन मानसि जयेन होदों जोङो। बा जोंहा मानि खमि दं? दरखार गैया, खाम्फाखौ दरखार गैया। रेजेक्टेड लिडार खाम्फा बादि गोरों मेला नेता दं, मेला इयुथनि सेंग्रा फैबाय, डक्टरेट जानाय मेला फैबाय, मेला retired professor, lecturer, IAS officer, IPS अफिसारफ्रानो जोंनाव फैजोब्बाय। फैयाखै होमबा? एक्स बिडिअ फैबाय, सोरबा एनआइएनि अफिसार फैदों, सोरबा माने स्पेसियेल ब्रान्सनि डिपुटि डाइरेक्टर फैदों, बिटिसिनि सेक्रेटारि, प्रिन्सिपाल सेक्रेटारिफ्रा जोंनि दलाव जयेन जादों। होमबालाय खाम्फालाय माथो दाम दं बेखायलाय? खाम्फा बादि बिए पासआ जोंबो ना, नङा होमबा? नंगौना नङा? बयबो एखे। बिसिनि टेम्पुआ जोब्बाय, नंगौना नङा? मानसिनि टेम्पुआबो मोनसे थायो, जेरखम सियार माबाफ्राबो मोनसे टेम्पु थायो, बुस्थुफ्रा, गारिफ्रा 10 बोसोरनि उनाव भाङा सिङा गाव हारसिंनो जालाङो। थिग खाम्फायाबो 15 बोसोर बिटिसि, 17 बोसोर बिटि खालामनानै बिनि टेम्पुआ जोबलांबाय। दा बिनि खोथा बाथ्रा जेबो सोलिला। इउपिपिएलआवबो सोलिखाया, लेंजायानो, गावसोर थांसिमलाबायो। ओमफ्राय आख' फाख' मोननानै प्रमद बर'आ ओइ खाम्फाखौबो फंनैसो बुंहोदो, बेबादि जायो आरो मालाय। दा जों बुंनायखौनो फाग्लासिया रोनावलाबायो, गुन्जेर अरबाय मा अरबायनो। गावहानो गुन्दैजों एवनाय सेवनाय, ओंखायनो गाव खारदों आरो मालाय, गावसो अरजादों, मिथिबाय? बेबादि रेजेक्ट लिडारखौ रावबो नाङा। समस्थिया सुखुयैखायनो देरहा होआखै, नङा होमबा? समस्थिनि रायजोआ सुखुवाबा बेखौलाय आरो गावहा थानानै मा लाब दं? ओंखायनो गुन्जेर अरजानाय नेताया गावसो। बिपिएफआ साल गोरा, बिराद जानला मोनला एम्फौ अरनो हाया, बे फुरा मेचियर्ड जानाय। दिनै बिपिएफआ दिनैनि तारिखआव 25 बोसोर जानोसै। 25 बोसोर जाबा सासे मानसिया बिराद मेचियर्ड जायो। हाबा हुखा लानो हानाय, साख्रि बाख्रि लानो हानाय, समाजनि खामानि मावनो हानाय, ओरैबायदि गोरलै नंला बेयो, मिथिबाय? बे गोदोनि दंफांनि दालां नंला बेयो। बे जाबाय जोंनि पिलार बसायनाय, जाय पिलारा 100 बोसोरबाबो जेबो जाया दालाङा। बेबादिनो मोनसे खुन्थिया दिनै बिपिएफआ गसंना दं रायजो राजाफोरनि थाखाय। जों रायजो राजानि खामानि मावगोन, सेंग्रा सिख्लाफोरनि डेभेलपमेन्टनि खामानि मावगोन, इडुकेसनखौ जों डेभेलप खालामगोन। प्रमद बर'बादि लेखानि फायखारि खालामा जों। 500 थाखाखौ 15,000आव फाननाय बायनाय खालामग्रा जोंनाव बिदि नेता गैया। लाख लाख थाखा लानानै बिटिसिनि थिखाखौ बायनानै मानसिफोरनो फानजोबनाय, खौथि खौथि कमिसन लानानै, बेबादि जोंनाव गैया। जों रायजोनि थाखाय गसंगोन, जों रायजोनि थाखाय अराय सम दं। जिल्ला हिसाबै माबायदि बिपिएफनि जेबो थासारि थागथियारि? बिपिएफनि दानि थासारिया जोबोद मोजां। दा जोङो बेवहाय जों क'क्राझार हिसाबै 12था समस्ति दं, सिभिल जिल्ला हिसाबै दिनै 12थाबो देरहानायनि मोनसे पजिसना फैबाय। इउपिपिएलआथ' थांनाय 2020आवबो मोनसेल' देरहाखादोंमोन। दाबो बेवहाय रबिराम नार्जारि सार गसंनानै बे उखिल मुसाहारिनि नामा फैला। दा दिनै क'क्राझाराव 12था, चिराङावबो जों मोनबा मोनगोन आरो आनडिभाइडेड बाक्सा जिल्ला हिसाबै जोङो बेवहायबो माने सयथा सातथाया मोनगोन। अदालगुरि हिसाबै जों सयथाखौ दिनै तारिखआव बुंनो हायो। दिनै मुथ जोङो माने 27था 28था देरहानायनि मोनसे पजिसनाव फैबाय। बेहाय माने खुनु कन्टेस्टआनो गैला। अदालगुरियावथ' कन्टेस्टआ इउपिपिएलजों जाखाया, बे खालि बिजेपिजों जागोन। क'क्राझाराव इउपिपिएलआबो गैखाया। गथिखे दिनैहाय माने इउपिपिएलआ जिर' जानो थांगासिनो दङ। এইबारनि बिसायख'थिखौल' खुनु मथे गेलेनो हासिगोन बिथांमोना आरो 2026नि एमएलए इलेक्सनाव टिकेट लाग्रा रावबो बेक्तिखौनो मोननाय नंला। बिथांमोना जे अबस्था जादों, दिनै बिथांमोना लोगो आन्दायदों। बिजेपियाबो जोगारबाय। बिथांमोना बे सिट शेयारिंनि खुनु खोथा गैया, फ्रेन्डलिबाबो गेलेनाय जागोन। फ्रेन्डलि माने देरहानोखौथ' नागिरखायो बयबो, फ्रेन्डलिबाबो देरहानो नागिरगोन। That means दिनै बिजेपियाबो एंगारबाय, दिनै एजिपिजों लोगो जानो नागिरबाय थादों। दा बेवहाय माने एजिपिया बेहाय स्थितियानो गैया क'क्राझाराव, जोंनि बिटिसिआव। आरो दिनै बिथांमोना कंग्रेसजों रायलायखोमाबाय थादों, जाहाथे जोंनि मुसलमानफोरनि भटखौ दाननो हायो खोमा बिपिएफनिफ्राय। दिनै बेफोरबो खाथिनाय नङा आरो मालाय। आरो बर' भटखौ जायफ्रा इउपिपिएल जानानै होफैबाय थादोंमोन। दिनै बेखौबो माखासे एबिपिआ दाननानै लांसिगोन। दिनैहाय दिनैनि थारिखआव नायोबा मोनफ्रोमबो समस्थियाव माने 7000 8000नि बारा भट मोननाय नङा इउपिपिएलआ, माने जेनजोबगोन दिनैनि थारिखआव। आरो बेनिखायनो दिनै बिपिएफआ सरखार दागोन, बे 100% रोखा जाबाय। बिथांमोननि कार्य कलाप बेखौ रावबो मोजां मोनाखै। साख्रि बाख्रि होदों, दिनै सिटेट माबा टेटनि साख्रि होदों, जों खोनादों 15-20 लाख थाखा लादों होननानै, बिराद इलिगेल सोलिदों, जों खोनाबाय थादों। दिनै साख्रि बाख्रिनि बादै थिखा थुख्लि होदों, गासिबो बाहेरानि मानसिफोर मोनजोबदों। इरिगेसनाव 2023 सनाव 100था इरिगेसन खामानिखौ बिटिसिनि बाहेरानि मानसिफोरनो होजोबदों, दाबो जोंनाव प्रमान दङ। दाख्लै जों देरगावआव नुबोदों, 250 कौटि थाखाखौ छत्तिसगढ़नि सासे कन्ट्रेक्टारनो होदों, कम्पानिनो होदों। होमबा बिदिबा बिटिसि बासि सोर रागा जोङा जानो, सोर रागा जोङा जानो? बड'लेण्ड इउनिभारसिटि लेखा साप्लाय होबाय, 500 थाखाखौ 15,000 खालामबाय। सोर फरायसाया मोजां मोनगोन? सोर लेक्सारार, लार्नेड पिपुलफ्रा सोर मोजां मोनगोन? दिनै साख्रि बाख्रि 5 लाख होनो होदोंमोन, दिनै बिथांमोना दा मास्टार साख्रि होफ्लागासिनो दङ। बिथांमोना बोरो 5 लाख साख्रि होनाया बोरो? स्कुल कलेज प्रभिन्सियेलाइज खालामनाया बोरो? 2024नि 3 जानुवारियाव जानाय मिटिङाव बिटिसि एकर्डआनो, बिटिआर एकर्डआनो कमप्लिटलि माने रिजेक्ट जाखाजोबदों। बेखायनो बुंनानै जेबो लाब गैला। गथिखे दिनै बे प्रमद बर' बादि सासे अजयगथा, जाय माने गोहो गैया, सालायनो रोङा, बेबादि नेताजों रावबो थांफाया। दिनै बाजेटखौ नायदो नों, 250 कौटि थाखा हरफिनबाय। दिनै नायदो नों, 1143 कौटि थाखा हरनायाव 843 कौटि थाखाल' बाजेट खालामबाय। इण्डिया गभर्नमेन्टआ दिनै माने 51 कौटि थाखाल' हरबाय, थांनाय बोसोराव 175 कौटि हरदोंमोन। दिनै जों बेसेबां लस जादों? 300 कौटि थाखा लस जाबाय। दिनै कार्बि आंलंनो 9 लाखल' पपुलेसन दङ, बेवहाय 250 कौटि हरदों भारत सरकारा। दिनै जोंनि 36 लाख मानसियाव मानो 50 लाखल' बा 100 कौटिल' माने 51 कौटिल' हरखो? बेसेबां लासिं सिं। दावाव खालि लामा बानायनो थाखायनो 3875 कौटि हरदों, जोंना 843 कौटिजोंनो बेजोंनो लामा बानाय, बेजोंनो दालि संख्रि गासिबो बायजोबनांगौ। होमबा बोरै जानो फालाय? बोरै डेभेलप जानो? थाखायासो डेभेलप खालामगोन ना। नोंनि खोथा गोदै गोदै बुंनाय बाथ्राजों रावबो उदै बुङा, उदै बुङा। महात्मा गान्धीया बुंदों, बे एम्पटि स्टमाकआव जेबो आइन जाया, जेबो खोनाया होनना बुंदों, जेबो आइन सोलिया। होमबा दिनै बिटिसिनि मानसिफ्रा बे प्रमद बर'नि सान्थि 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 होनबाय थानानै खोथा बुंनायखौ खोनासंनानै सोरबा उदै बुंगोन? बयनिबो न'खराव बिए एमए पास जाना बेखार दं, कन्ट्रेक्टरफ्रा खामानि मोनाखै, बिल मोनाखै। दा बेखौ बिथांनि गोदै गोदै रावखौ खोनासंग्रा रावबो गैया। दिनै मोनसेजों खोनासंदों, मोनसेजों हगारदों। दिनै बिपिएफखौ बयबो हास्थायबाय। बिपिएफ सरकारा 100% फैगोन। जों इयुथ्सफोरनि खामानि मावगोन, सिनियर सिटिजेननि खामानि, एडुकेसननि खामानि मावगोन, हा हुनि खामानि मावगोन आरो जोङो आइजोफोरनि खामानि मावगोन। बे मोनबा जोंहा माखासे माबा दङ, हा हु राननाय, मोनबा जोंहा माबा दं, मिसन दङ। बे मिसनखौ जों साक्सेस खालामगोन आरो मिसना बे गेरेन्टिसो मोनफा मोनफा, जों बेखौ मावगोन, बेनो जथेस्थ'। खर' गाज्रिफोरनि राव बे। पागल ना कोई कि छागल ना खाय कि होननाय बाथ्रा दंना। दिनै बे फेरेंगा मोना गावखौनो खर' गाज्रि बायदि दिन्थिदों। बे बिहारनि राजनिथिक नङा राब्रि देबिखौ एबिसिडि रोङैखौ लालुआ चिफ मिनिस्टार खालामदों, बेखौ नङा। गावनि बिसिखौ लाबोना होफैदों ना प्रतिभाखौ गेलेहोफैयो होफैदों। जोंहा बे केम्पेइन खालामनांगौ गैया, दिनैबो केम्पेइन खालामनाङा। दिनै खेबसे मिटिं खालामबाय जोङो, जों बुंहरबाय वार्कारफोरखौ, बयबो मावलायदो, बेनो जथेस्थ' जोंना बेवहाय। आरो बिहार राजनिथिक नंदों बे, दिनै गावनो देरहागोन ना देरहाया दिनै बिथाङा। आरो जेराव जोङो माबा गेलेगोन, बे रनजित बसुमतारी गेलेगोन, जोंबो बेवहाय हिनजाव केन्डिडेटखौनो होगोन। जोंबो सोरबा एक्ट्रिसफोरखौ लाबोना होफैगोन, खाम्फा बरगयारिमोन जुदि गेलेयोबा जोंनि एक्ट्रिसफोरखौ लाबोनानै गेलेहोफैगोन जों बिथांमोनखौ, मिथिबाय? चिरां जिल्लानि गुरुबासार गावसिनि दोलोनि दानि बबे मोनसे थासारि नुदों, नोंथांमोना अबे सिम्पाटाइजार? बेखौथ' बुंनांगौ जेबो गैया। दिनै जों मिथिनानै दङ, इउपिपिएलआ मोननै बाहागोआव गावबाय। आरो दाख्लै माने दुखु मोननानै उरखाव गोरा ब्रह्म बायदिसिना खन्थाइ रायथाइ लिरलागासिनो दं, पस्ट खालामनायखौ बयबो नुदों। बिथांमोननाव मोननै पार्टि जानानै दं। दा दिनै बे टिकेट राननायाव दावराव जागोन, खुनु सासे टिकेट बिखाखौ कन्ट्रल खालामनो हानाय नङा। बिथांमोना इन्डिपेन्डेन्ट गेलेदलाबायना गाव गावनि भटखौ सोखावलाजोबनानै गावजों गाव जुद्ध नांनानै गावसोरनो सेस जागोन। आरो मालाय बेहाय जों आरो थांदेरनांनायानो नङा, थांदेरनांनाय नङा। दिनै ओरैबायदि बान सालायगोन जों बिपिएफनिफ्राय, बिथां बे चक्र बिहुआव हाबनानै रावबो ओंखारबोनो रोंनाय नङा, गावसोरनो गावसोर धंस' जाहैजोबगोन। आरो मालाय बेवहाय बे चक्र बिहुखौ जों खालामगासिनो दङ। बिथांमोना एजिपिजोंबो नाख्रेबजागोन, बिजेपिजोंबो नाख्रेबजागोन, सोरगिदिं बिथांमोनखौ अख्रेबनो, दिनैहाय बिथांमोननि कुकर्मखौ दिनै नाख्रेबनो थाखाय, राबना जेरखम धंस' जालांदों सीताखौ अपहरन खालामनानै, बेबादिनो सारा दुनियानि गोहोफ्रा दिनै। माने दिनै जेरखम माने सीताखौ लायनो थाखाय मोख्रा फालोआ राम सेतु बानायना बारलांदों, सीताखौ उद्धार खालामदों। बेबादिनो दिनै गोग्लैसोनाय बिटिसि धंस' जालांनो नागिरनाय, जोंनि बिमा हादोर बिटिसिखौ धंस' खालामनाय नागिरनाय, बेखौ जों उद्धार खालामगोन। दिनै बिभिन्न जाति जनगस्ति, 26था जाति जनगस्तिया जोंजों दङ। बिमा सीताखौ जेरखम रामा उद्धार खालामदों, बेबादिनो जोंबो 26था जनगस्तिखौ लानानै बिटिसिखौ दिनै खैफोदनिफ्राय जों लाबोफिनगोन।